La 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 Ayah, sejak lebih si itu orang bilang, ontai beralih buat tangkap bra, nanggu semua mata mentara. Ayo, mageli kai. Berla gunda, sikla नुफेराखै नोङो बेबायदि एदावलाबायनो दान सोरबा जागोनबो आंजों आयौ दाउ बिमानि खम नङालै माथो जानाय नङालै बेजों थांनोसैलां Ayah, मा खालामनानै जाखो बिसिनालाय? सानथिं बाथिंनो सोर जाखो बिसोरलाय? आया, माथो बिलिफां आरो मोनाबिलिसो। र' बिफा माहाजोननो खोन्थाहैनि आं। मोनाबिलि टाउनाव थांसै। र'ना दसेबाव। थोद जाम्बि दा गोबावद्राय जाब्ला न'आव आइया आंखौ नागिरगोन। थौ थांसै। थौदो थौ होमबा। बिफायाबा न'आव दंना गैया जाखो? दंब्ला मोजाङानो जागोन र' हाबलांसैलां न'आव। दङलै साला जिरायनानै। आदै मा खालामदोंब्रा जिरायनानैलाय? औ माथो आदैफोरलांसोलाय? औ जिराय आदै जिराय। नै माबा निउसो नायदोंमोन आङो। नायथावजालिया मा जालांजोबखो? माबा खालि गारलायनाय, नागारलायनाय, लांखारलायनाय बेल'थारसै। हा माथो खौरांमोन आदै? बोरायनोलाय खोन्थाबा रागासो जोंगारगोन नामाब्रा? एसे उसुबिदासो जागोन नामाब्रा? ओइ आदै माथो खोथा सानखो? आदै जेबो सानाखै। आदैया रागा जोङाबा माबा मोनसेसो सोंनो फैदोंमोन आं नोंसाजोनि सोमोन्दै। आंनि फिसाजोनि सोमोन्दै? मा खोथा सोंनो नों आदै? आदैया नोंसाजो मोनाबिलिखौ बै जानो गैयि बिलिफांनोसो हरनो नागिरदों नामा? माथो आं दहाय फैनाय लामायाव जिरायनानै सानैखौबो गोबालायनानै थानायसो नुदों। मा? गोबालायनायसो नुदों? नों थारखौनो बुंदों दा? औब्रा आदै आं थारखौनो बुंदों। आंलाय नोंखौलाय मानो थगायनो? सि मा खालामनो सानखोलै आंखौलाय बे गथ'आलाय? फैथोंल' बे साला। दे होमबा आदै थाथ'लायदो। आंबो एसे ओरै मानबायलांनि। दे आदै दे गोजोननाय थाबाय खिथाफैनायनि थाखाय। दे जागोन दे आदै। ओइ बिमा ओरै फैलाय। ओइ बिमा माब्रै ओरै फै। माथो जाखो? माथो जाखो? नों बे फिसा सासेयाव नोजोर होदोंना होआखै? आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो? मा जाखो फिसायालाय? मा जाखो? मा जाखोसै बुंदों नों? बे गैजारिनि न'खरनि बिलिफांजों अबेबा लामायाव गोबालायदोंनो। जाजोब्बाय मान सनमान। संसाराव इसिबां धोनि न'खर दं। बेहा गैजारिनि न'खरनि गथ'खौसो फसायनांगौ जाबाय। मोजां मोननाया दिनै गोरोबखैसो लायो। माथो गोरोब होनना मोनथिखानानै लुबैसो लाबोनायमोन। खिरिथानो जेरै बिमा ओरै फिसा बेखौ बे जायगानिफ्राय गोजानाव जायखारहरनांसिगोन आं। नङाब्ला आंनि मान सनमान जाजोबसिगोन बियो। बेखौ दा मोनानि ट्रेनजोंनो बिमानिजों गुवाहाटियाव फाथायहरनांसिगोन आं। बाराद्राय जाबाय बियो।
र' दानो टिकेटखौ बुक खालामगोन बाद्रायथारदों बियो बाद्रायथारदों हा माथो जालायखो हाथारलाहां गथ'खौ थाङा मानो थाङा मान सनमान जाजोब्बाय नोङो आं नोंनि बेबायदि बिलोबांजों सोमोन्दो लाखिनायखौ आं मालाबाबो गनाया नों दानो दिनैनो गुवाहाटिसिम थांथारनांगौ फै बाबा फै माबा आफा आं थाङा आं बिलिफांखौ नागारनो हाया जाबायसै हामबाय जाबायसै सिरि था नों आं जेखौ मावदों मोजांखौसो मावदों नों बेखौनो लानानै फै माबा फै बहा थांदोंमोन बेवाइफोरा थांनाय फैनाया उननि खोथा नों जेरैबायदि आंखौ बेवाइफोर होननानै मान होदों धोनि गोरिबनि सायावबो बेबायदिनो गियान होनो हानांगौमोन नाथाय नोंसिनि आखुआनो बेबायदिब्ला माबाफोर मोनगोन साननानै बियादफोर बायदि बाबथाबायगोन जायनाव मैनाव बेफोरखौ मा बुंलाबायखो बेवाइ मा जादों बे जानायानो जादों बुंबाल'सो बुजिया मावनोखौ बाहायो आरो माथो होबावदों आंखौ मोजांब्लासो मोजां आंजों मा गोरोन्थिनि थाखाय बिदि रागा जोंलांखो बेवाइफोरा माइरं जावनो थांनाया दानो फैबाय आयै गैया आफा मालाय सोरखौबासो जावहैनो बेखायनो फैफिनबाय आं मा बुंदों आयै आं माथो दिनै नोंनि महरखौ बोरैबासो नुदों ना सोरबा माबा बुंदों आयै जोंबायदि गोरिबखौलाय सोर राया सोर बुङा सोर सोगाबा आफा आइया दुखु जादों ना जोंनि मोजां मोनलायनायनि थाखायसो मोनाबिलि बिफाया रायबायदों नामा बेनो जानांगौ मोनाबिलि न'आव रावबो गैया नामा मोनाबिलि मोनाबिलि ए माथो आदै बिलिफांसोलाय मादै आंसो मोनाबिलिया गैया नामा मादै मा नांगौ नों मोनाबिलिखौ मा जायो नों बिनि सासे गैजारोङि फिसा जानानै सासे धोनिनि फिसाजोखौ मोजां मोननो लाजिया नों आदै नों बेफोरखौ मा बुंदों है आदै दा बुंनो आंखौ समाया नोंसोर बायदि खुगायाव जोंनि मुं आरो सोमोन्दोआ बा हागौ होननानै जाला माला दा बुं आदै बुंनाय सोगाबनायनि रागा फोजोंनायनि मोन्थाया गोनांनियावल' गैया जोंनियावबो दङ नोंगौ जोंहा गोरिब बेखौ आं गनायो नाथाय दिनैनि गोनाङा अरायनि थाखाय नङा आदै नों सान्दों रां रुफा गारि मथर न' बां मोजांबानो धोनि नाथाय आं दिनै सिनायबाय नोंनि न'खराल' धोनि नोंनि गियाना नङा जोंनि न'खरा गोरिब नाथाय जोंनि गियाना गोरिब नङा नों आंखौ फोरोंदों सासे निखावरि फिसा जाना धोनि गोरिबनि गियानखौ औ आं सासे निखावरिनि फिसा नाथाय जोंनि न'खराव धोनि जा गोरिब जा खामफ्लायाव जिरायनायब्लाबो गोजोननाय मोनो नाथाय नोंसिनि न'खराव सनानि सेराव जिरायनायब्लाबो गोजोननायखौ मोननो हाया आदै धोनिया बेसो आदै उन्दै जा गेदेर जा गोरिब गुन्द्रायानो जा जिरायनायाव फैनायाव रायज्लायनायाव जेबो दुखु मोना है नोंना बांद्रायबाय निखावरि फिसा दारि खमा गैया आंनिया नोंमारबोथ' दारिखमानि गियाना जोंबायदि सासे निखावरिनाव नङा आदै नोंबायदि सासे बिफा नोंबायदि सासे धोनिनावसो गैया नों फरायदोंब्लाबो दारिखमानि बाहायनायखौ बाहायनो रोंबोआखै आदै जायनि जाउनाव नों दिनै जोंनि मोजां मोनलायनायाव हेंथा होदों सासे फिसानि मोजां मोननायखौ सेना नों नोंनि मान सन्मानखौल' नायदों नों सासे बिफा जानानै सासे थार बिफानि आन्जादाव सासे धोनिनि आन्जादाव नों उथ्रिसारनो हादिया आदै